Hey guys, welcome back to my channel. Friends, जोङो दिनै माने खैजेमा हानदों. Ayo, masih urut. Nih, ningna jamba biduan mamanya bidian goglejebay bijung berjalan wah. Biduan. Sada. Dah bidian gया nih. Dungu be siu dungu be otay kai hayakai. Mauna nata jebot kosto biyo. Nah, sada. Oh, ओमफ्राय मा फख्रियाव गारहरखो? Deh, sabar. Salah Deh. खामानिफ्रा जानायावबो दा guys बैसागुनि एडभान्स जानोसै बेखौ खैजिमाखौ Guys, nih. Biदैया खैजेमाना होलायनोसै बैसागुनि. नुलांबाय थागोन लासै लासै नायबाय थाल' आं मोना बेखौ बहा होनो नोंसोरलाय थाइजौ बिफां नारें बिफाङाव बेहाय थायो नामा बियो औ आं मिथिया नालाय गराय दंफांफोराव थायो नायनो रोंबासो नुयो आरो हाननो रोङाबा अरजागोन माहाय हरगोनलाय? उदै खिथु अरो नामा बियो खैजिमाया अननायनि नालाम गैया बेना जानला मोनला जायगायाव हरो बे अरजादों होनबा होनदोरा ओरै सोदो ओरै बानायदो बिदिखौ सिरि होदो बिदिखौ ओरै गारदो बेखौ ओरै हरफिनदो खैजिमायाबो नै बिमा दंलायथारो आयै गिदिर गिदिरथ' जाजोबगोन आं गिदिरथार जेबो गारा एकदम जाजोबगोन आं बेखौ माने दा बेखौ माजों जागोनलाय जोङो माजों खुगाजों जागोन खुगाजों जागोन खुगाजोंसो जागोन बिमा बिमाखौ जायाबोना गोरबोयाव बे मोजां लायथारब्रा इलै बासिन दिमाखै खाथियावनो दं. जाजागौ मोजां माने बे थिंखल खाथियाव लांखानोसै बेखौ थ' एबान बिखौ सासेया गारहरखानो नङाबा डाइरेक्ट. थोरसिजों गामलाजों लादो थोरसियाव गारहरखा बासिनोसै जाब्राखौ. बेखौ न'आव थांखांजोबगोन जों नै खैजिमा बासिग्राफोरा सिखारबायानो लांसिगोन हरलेथाय माबार बासिखौ माला मोनजानांगौ जाखो फ्रेन्ड्स दायो जोङो बासिखांबाय खैजेमाखौ दायो नै बासिनानै माबादि नुखो साफानो आधा केजि जागोन दे बेना कलेब जाथावथाव आरो सामब्राम गोजा लाबाय ओरै जुम लानानै ओरै बोखांफिनलायनांगौ ओरै दा नै थाव गरम खालामनो नागिरदों जोङो दा साराय दुंबाय थाव होबाय थावाबो दाबिथारखोमालै बा नै बेयाव जों लोगोसे सामब्राम गुफुर बानलु देनानै लादों मस्ला मस्लि गोथाव जायोनो दा नै थावा दुंबाय सामब्राम गोजा होनोसै होनबाय माना गोथाव जागोन बायदि नांदों नायनानै गोथाव एवनोसै एवग्राया आंसो एबार खैजेमा होनसै नै खैजेमा बिदै मोदोमदों
गोथाव जागोन गोथाव जागोन दे गोथाव जागोन गोथाव दा संख्रि हरसिगोन संख्रि होनोसै एबार टेस्ट जानायनि बेसेबां टेस्ट जायो मामि होबाय आरो हालदै दा हालदै हालदैयाबो सामस मोननै ना सामस मोननै होबाय नांजासे थारमाने फ्लेमखौ एसे खम खालामनांगौ मानो होनबा खामै बायदि नामा दसे खोबनोसै दसे रेबसिगोन रेबनोसै आरो माबादि जादों नायनोसै बिदै मोदोमबायलै गोथावनो मोदोमबाय माना मोदोमबाय सेंग्राफोरा मा खालामदोंरा माथो मबाइलजोंनो बेस्थ' दसे एरसिगोन एबार दैया रानबाय ना दैया रानबाय एबार दै होनोसै मोदोमबाय दे गोथाव सं दे फानलु होबाय आरो दाना फानलु होबाय मा खालामगोन होबाय दै राननायखौ जमनोसै दसे खोबथ'नाय जाबाय आरो माना जाबाय फ्रेन्ड्स खैजोमाया मोनबायानो दैयाबो रानबाय जा गोथाव मोदोमखाबाय फ्लेभार बेनिखौ मोनबाय एबार खांनोसै गाइस नै स्टार्ट खालामसै जानो नागिरबाय जोङो स्पेसियेल बैसागुनि नामाव खैजिमा बिदैजों लाबाय एडभान्स बैसागु मानिबाय जोङो बेस लोगोफोर गाज्रि दामोन दिनैलै लोंनायखौ बैसागुना लकेलसो जों स्लिम स्लिम नायनि माबायदि जादो गोथाव ना गोथाव बरिया टेस्टि आंबो जानाय नायबाय नै खनसेनो गोथावानो जादों